नुनायसै खुलुमबाय लोगोफोर आं दाखालि मोनसे भिडिअ आपडेट होनाय जे निलिबारि होननाय काजलगावनि मोनसे गामियावहाय गिदिर मोनसे फुटबल खेला जानो थांगासिनो दं होननानै आं आपडेट होदोंमोन। बियो जायै नै दिनैहाय फाइनाल मैच फाइनाल दिन जायखौ सान क्लाब एंड लाइब्रेरी ऑफ निलिबारिया अर्गानाइज खालामदोंमोन। अब्ला आङो दिनै आवगायबोबावबाय नैबे फाइनाल मैच दिन खालि नोंथांमोना नुसिगोन दिनैनि कालारफुल गाब गोनां हाबाफारि। बेबायदिनो नैबे गथ'फ्राबो जादों कालारफुल नै बेफोरबायदि गाननायजों, मानोना नैबे फंबाय बिनानाव उन्दैफोराबो माने दा प्लेयारफोरजों थाफानानै समायना रमायना बाहागो लाफागोन। दा फोथाराव लानानै ओंखारबाय। अब्ला ट्रफिखौ आं सिगां बुंनाय बादि बिराद गिदिर ट्रफि, माने आं दिग्लायनि खेलायाव बेनि देरसिन ट्रफि दासिम नुथ'वाखै। नुनायसै मोसाग्रा बिथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायनाय नोंसिना मा बमा गावग्रा ग्रुप दा रेफरी टीमाबो गेटिं रेडी, दा वार्म अप खालामगासिनो बिथांमोनाबो। मानगोनां आलासि सार जयन्त बसुमतारी एमएलए को बरायबाय। नैबे टीमा जाहैबाय बेरहांगाव एफसी, बेरहांगाव। नैबे जाहैबाय सिमलागुरि एफसी। दानिया आं सिनायथि होनो नागिरदों What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. दा लोगोफोर प्लेयर्स एंट्री टू द प्लेग्राउंड फोथाराव हाबबाय नै प्लेयर्सफोर उन्दै गथ'फोरजों रेफरी टीम जोबोद समायना रमायना जोबोद समायना। कमेन्ट खालाम नोंथांमोना माबायदि नुदों। दा गासै आलासिफोरा प्लेयर्सफोरजोंहाय गोजोननाय लानाय एबा विश खालामनाय सिनायथि लानाय। यस, मानगोनां एमएलए सार जयन्त बसुमतारिया सिगाङाव, बेनिफ्राय गासै आलासिफोर आरो जोंनि आफादनिफ्राय गांखा हाई स्कुलनि फोरोंगिरिमोन। दा बिनि उनाव आं सिनायथि होनो नागिरदों मुथुरा महन आनरायना आद्रिब्रै उन्दैजोराहन गसंथानानै थाबायनाय खावलायनाय जाबाय। बेखायनो मानगोनां आलासिफोरखौ दसे सारियाव गसंथानो थाखाय खावलायनाय जाबाय। तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मांगे, गाहे तव जय गाथा। जन गण मंगल गायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय जय हे जय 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 हे। दा नोंथांमोना खेलाखौ नायलांदो। खेलाया जागायसिगोनखाय जोंहा फंबायफोर बिनानावफोरा माने ओंखारबोफिनबाय फोथार सिंनिफ्राय। दासो सफैबायनै जोंहा मानगोनां गाहाय आलासि सार दावबायसा बर' स्पर्ट्सनि EM। दा बिथांखौ बरायनानै लाबाय आफादा एबा कमिटिया। दा नोंथांमोनाबो गोसो होनानै नायलांदो, आंबो गोसो होनानै नायनोसै। आं गेजेराव जेबो बुंथ'ले लोगोफोर दे। नायबोनो फैसे जाहैनो आंनि पिसनै सिनायथि
आसामावल' सोरथो दं हनै हनै जासिगोनलै हाबबायलै बे एथ' चान्स एरखायनो Ini urut. Ini kali pas nomor. Giliran begini. Bahannya dia sih, mesti kalau ini. Gila sih. Raga jeung euy. Ini lebih nu kudu. Gaduh bulungnya. Siapa le? Abad. Ayo. Sida coy beri furnangku. Hei. खेलाथ' नोगोद गरम जों एसे सिगाङाव स्टेजनि मोखाङाव जिरायनानै दं नायगासिनो दं बाहागिबो दङ नै बाहागि खेला गरम दा गरम डेन्जार जादों बिराद गरम ओमफ्राय स्कराबो 0-0 हालायाखै दाबो हाहांल' जायो ओमफ्राय ओरै आयंबो दं गसोरनि सासे आयंआबो नायगासिनो नै ओरै रेफ्रि बर्डनि डिपार्टमेन्टनि गरम ओरैबायदि गरम खेला दा सिमलागुरि एफसिआबो 0 ओमफ्राय बेरहांगावाबो 0 समायना रमायना मोसानायाथ' थाखायो जोंने स्पेशली जोङो ओरै बर'फोरनि जायगानि खेलाफोरावहाय बेबायदि हाफ टाइमाव एबा खेला जानायनि सिगां दा नैबे जाहैबाय हाफ टाइम ओमफ्राय माबानो बिहामजो ग्रुपनो नै बुरैबो दं नामा बस गैया हो गैया दा नैबेयावहाय बिसोरो जाहैबाय दा बिहामजो डान्स ग्रुपनो बिहामजोफोर जाहैबाय आरो बेनिफ्राय ट्रफिखौ लानानै आरोबाव खेबसे गिदिंबावगोन जाहैबाय नैबे हाफ टाइम समावबो बेलाय हनै लागासिनो दं रेडि जारुमोना
दा नायग्रा सुबुंफ्राबो ओरैबायदि जेव जेव जेरैबो सोरगिदिं बुंफबनाय गोबां मानसिफोर खेलाखौ नायो बे जायगायावबो मदद खालामो नोंथांमोना नुदों नै फुल मानसिफ्रा जेरावबो दा सेकेंड हाफ जागायफिनबाय लोगोफोर नै दा स्कराथ' 0-0 एसे बेलासिबाय दा सिमलागुरि एफसीया गलसे सोबाय लोगोफोर 1 गोल सिमलागुरि एफसी सिमलागुरिया गलसे सोबायने बागियो सिमलागुरिया ओमफ्राय नोंनि सापर्ट का सिमलागुरिया नोंसिनि खाथिना नंगौ नैबे गोसोम सिमलागुरिया सोबाय गरसे दासो नैबे सोदों नैबे नाम्बार 10 नैबे आं दहाय बुंनाय बायदि लोगोफोर गोबां मानसिफोर नायगासिनो दङ नै आबौ बैसो जानाय सुबुंफोराबो नायदों गोसो होनानै ओरैबो नायनाय गोबां मानसिफोर नै वाव दिस इज निलिबारि सान क्लाब एन्ड लाइब्रेरि अब्ला खेलाया जोब्बाय लोगोफोर आरो चेम्पियन जाबाय 1 गोलाव देरहानानै सिमलागुरि एफसी रंजानाय यस नोंसोर गामिनि नोंसोर देरहाबाय नोंसोर देरहादों ए मा गामि नोंसिनिया नोंसोर देरहादों ए दानिया जाहैबाय स्ट्रेट अवे प्राइज डिस्ट्रीब्यूशन लोगोफोर बान्था राननाय बे जाहैबाय बेस्ट प्लेयार हाईएस्ट गोल स्कोरर मा नाम The runners-up trophy को हरग्रोबाय बिसोरनो जाबाय बेरहांगाव बान्था हरगिरि आरो आगोलगिरि गेलेग्रा हान्जामानिसिम रोजा साबायखर थाबाय ट्रफिजों लोगोसे रां बान्था 30,000 बेखौ आङो हरनो खावलायबाय आरो बेरहांगाव सिमलागुरि एफसी टीम हान्जाखौ आजावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय फुटबल टुर्नामेन्टनि winner team. सिमलागुरि एफसी अब्ला बेजोंनो लोगोफोर भिडिअखौ फोजोबनायसै दा विनर टीम सिमलागुरि एफसीआ मोनबाय 30,000 आरो बेरहांगावआ मोनबाय 20,000